गिबियावनो गासैखौबो आंनि वायर बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय आं दिनै नोंथांमोननि सायाव फंनैसो बाथ्राखौ लानानै सावरायफैदों आं सिगांनिफ्राय बुंबोबाय थादोंमोन जोंनि बर' समाजाव आं गुबुननिखौ बुंला जोंनि बर' समाजाव जुलि जानायनि उनाव मानो गारलायफिनो एबा बर' हिन्जावा जेनेबा बर' हौवाखौ एबा हौवाखौ मानो गारनानै खारो दिनै बेनि फारसे आं सावरायगोन नोंथांमोननि साननाया माबोरै आं मिन्थिया खिन्थु आंनि साननायखौ आं नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोबा गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव जोंनि बर' समाजाव बर' हिन्जावा एबा बर' आइजो माहारिया गावनि संसार जानाय फिसायखौ गथ' गथाय मोननायनि उनावबो न'खर दानायनि उनावबो न'खर जानायनि उनावबो गावनि फिसायखौ गारनानै खारो दा बेनि फारसे आं बुंगोन जुदि गावनि गोसोआ थि एबा थिग थायोब्ला रावबो गुबुन सोरबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ ओरैनो गोरलैयै सेख'नानै लांनो हाया सिलाफोर बायदि एबा साबनानै लांनो हाया दिनै मानो बारे बारे जादों जोंनि बर' समाजाव मेन थांखिया जाहैबाय जोंनि बर' आइजोफोरा खायफा होनदों जायफोरा बेफोरबायदि खारो जायफोरा खारनो सानो बेफोरनि खारनायनि बागै आं दिनै बुंगोन गुबुनफोरा गाज्रि मोननानै लाब गैया आं रावखौबो मुं थांखिया आं जा बुंनांगौ आं गेजेराव बुंगोन आरो बैसोर बायदिखौ बुंगोन आं जायफोर हौवा गारनानै खारो बैसोर बायदिनि गोसोआ मा मिन्थिगौ ना रायजोफोर बैसोर बायदिनि गोसोआ जेब्लायबो मोनसे थि साननायाव थाया बिनाव हारिनि सेन्टिमेन्ट थाया बिनाव गावनि गथ' गथायनि फारसे इयुन जोलैनि जेनेबा फारसे इयुन जोलै माने गावनि इयुन जेनेबा गथ' गथायनि इयुन आरो इयुनखौ साननाय गैया गावनि न'खरनि जाथि बंस'नि जेबो लाजिनाय होननाय बेफोरखौ साननाय गैया गावनि फिसायनि न'खरनि मान सन्मान लोगोसे गावनि फिसायखौ अरायसम मोदाय महरै जेनेबा गावनि फिसाय गावनि गेदेर आंगो अनसुला फिसाय होननानै साननाय गैया एबा साननाय थाया बैसोर बायदि हिन्जावनाव बैसोर बायदि हिन्जावानो बेफोरबायदि गुबुनजों खारनायनि गोबां रिजन दं बे रिजनखौ आङो बुंनानै फोजोबनो हानाय नङा खिन्थु आं मोननैसो बाथ्राखौ आं बुंगोन मानि थाखाय खारो खायफा माने बर' हिन्जावफ्रा दै जेनेबा जोंनिखौनो बुंबाय आं खायफा बुंखायो माने फोरानबा बयखौबो होननाय बायदि जायो दे जेनेबा बर' हिन्जावफ्रा गावनि संसारखौ माबायदि जागोन जुलि जानायनि सिगां साना ओंखायनो साननांगौ जे जुलि जानायनि सिगां बे सेंग्राजों आं जुलि जागोन दै बे सेंग्राजों आं जुलि जागोन बे सेंग्रानि न'खराव माबोरै बे सेंग्राया दिनै बाइक दाब्रायदों बाइक सालायदों दिनै बे सेंग्राजों आं जुलि जागोन बाइकजों दोबथिं जानो मोनगोन मिथिं दावथिं गुबुननि सायाव देल्लि मांग्रि माने देलाय मांग्रि दिन्थिनो हागोन नङा होमबा दुगिमारि दिन्थिनो हागोन नङा होमबा बेखौ बेनिफ्राय दा बिदि सानबाय बाइक दं गारि दं बेखौ हाबा लागोन खिन्थु बेखौ साना जे बियो बे सेंग्राया जे बिमा बिफानि सायाव उदां जायो बे सेंग्राया न'आव खामानि दामानि मावा बेराफारसे बे न'खरनि जाथि बंस'आ माबायदि बे न'खराव जाथि बंस' दङ बिदा फंबाय दङ बिदाफोरनि एबा फंबायफोरनि बिसिफोरा माबोरै जेनेबा बिजावजालि जाहैगोना माबोरै बिहाव बिखुनजो जाहैगोना माबोरै जाथि बंस'आ गोरोबलायगोन ना लाया आं बिसोरो जुलि जायोब्ला जोंनि न'खरजों गोरोबलायनो हागोन हाया बेफोरखौ साननांगोन बे सेंग्राजों आं जुलि जायोब्ला बे सेंग्राजों आं जुलि जानानै थैस' थांस' संसार जानो हागोन ना हाया बेखौ साननांगोन बेखौ सानालासिनो गोसो थोबाय बाइक दं गारि दं धोन सम्पति दं बेखौल' मोनथिगोन हा हु हिसाब गैया बेखौल' मोनथिगोन बेखौल' सानगोन महर दङ महरखौल' सानबाय बेनिफ्राय जुलि जाबाय जुलि जानायनि उनाव मा दाना फस्थायनोसै नङा होमबा फस्थायबाय बिमा बिफाजों जेनेबा बिहाव बिखुनजोजों सोलिनो जानो हाला बिजावजालिफोरजों सोलिना जानो हाला फिसायजों एबा फिसाया गावनो नांगौ बायदि थाखा फैसा होनो हाला गाननाय जोमनाय होनो हाला जानाय लोंनाय होनो हाला उदां थासिगोन जाला लोंला खालामगोन सोरबाया सोरबाथ' नङा दा बेफोरबायदि बेकार हौवाजों एबा बेकार सेंग्राजों जुलि जानायनि उनाव गावनि खाफालखौ गावनो जाना लाबाय होननानै दा गुबुन लामा नागिरो बेनो जाबाय गुबुन हौवा
आं गोबांखौनो बुंगासिनो दङ बर' आइजो माहारिफ्रा खायसे खायसे दै हरखाबनो बेफोरबायदि हौवाखौ गारनानै खारनो नाङा जुदि हौवाया गाज्रिब्ला हौवाया मोजां नङाब्ला न'खराव गोरोबलायाखैब्ला खायफाथ' जेनेबा गुबुन जानानै संसार जायो जेनेबा बिहाव बिखुनजोदो मिलायनानै न'खराव मिलायनानै जानो हायाब्ला दा बेफोरबायदि खिन्थु खायफा ओरैबायदि हिनजावफोर दङ जायफोरा माने गावनि गोसोनि साननायखौ एकदम सुफुंख' हायै मोनो गावनि जुलि जानाय फिसायजों गावनि गोसोनि गोजोननाय हास्थायनायफोरखौ गोजोना मोनो गावनि बिहाव बिखुनजोनि न'खराव दा मा सानगोन बियो गुबुन सोरबा हौवाजों माबानोसै जेनेबा गोसथोलायनोसै रं नाम्बार रायलायनोसै दा बेजों मा सानसै गोसथोलायनोसै खारलायनोसै ओमफ्राय माने गुबुन हादराव थाहैनोसै ओमफ्राय थाखा फैसा खामायनाय बेखौ सानो आरो एकदम उदां थाहैनो मोनगोन बेखौ सानो ओरैबायदि न'खर दङ खायफानाव गायनाय फुनाय एकदम रेस्ट गैया बैफोरबायदि न'खरनियाबो खारनाय गोबांखौनो नुदों गारि मथर गोनाङाब्ला जेनेबा गारि मथर गोनांब्लाबो खारनायखौ गोबां नुदों बे मोनसे रिजन बे धोनिनि बेलायाव जाबाय खिन्थु गैयैनि बेलायावबो ओरैबायदि जाबाय जेनेबा नर्मेल मानसिनियाव बेफोरबायदिनो जाबाय बेनावबो थाखा फैसा थोआ जायो हाजिरा खामला मावो जायो गुबुन हादराव थाङो खायफा ओरैबायदि हौवा दङ दै बेबो जेनेबा खारनायनि रिजोना बेबो मोनसे आं बेखौ बुंगोन उनाव बेनिफ्राय दाना गुबुन हादराव थांसै थाखा फैसा हरनो हाला हिनजावा ओरैबायदि सानसै आं बे हौवाजों जुलि जानानै आं गावनि खाफालखौनो जानानै लाबाय आं दिनै गारनानै खारनोसै नामा गावनि गथ' गथायब्लाबो दरखार गैया खारनोसै आङो गुबुनजों रं नाम्बार लायनोसिगोन गुबुनजों गोसथोलायसिगोन खारसिगोन न'खराव थाखा फैसा थाया हौवाना दाहार ब्रुं बेनिफ्राय दाना बे मा सानसिगोन बै हौवाजों बै रं नाम्बार हौवाजों जे रं नाम्बारानो जा जे हौवा आरो जेनेबा गावनि गोसथोनाय बे गोसथोनायजों खारनानै गुबुन हादराव थाखा फैसा खामायनोसै गावनि गाननाय जोमनायखौ मोनगोन उदां थानो मोनगोन फ्रि थानो मोनगोन न'खरनि टेनसन गैला गथ' गथायनि टेनसन गैला गुबुन हादराव थांनानै जेनेबा हौवायाबो खामायगोन हिनजावाबो खामायगोन ओमफ्राय नेक्स्टआव फैनानै बबेबा हा बायनानै थागोन दा बेफोरबायदि गोबाङानो सानो ओइसोरबायदि हिनजावखौ होनदों ओइसोरबायदि हिनजावा मानो जुलि जायो बेफोरबायदि जुदि हौवाखौ बेफोरबायदि नेवसिफिनगोन एबा गावनि गोसोखौ हमथानो हायाब्ला मानो जुलि जायो जुलि जा जेनेबा माबा मोनसे जाबाय गोरोन्थियाव नांलाय खमलाय जाबाय नांलाय खमलाया सोरनावथो जाया नङा होमबा नोंनावबो जागोन आंनावबो जागोन खिन्थु बेखौ सुद्रायलायनायनि गेजेरजोंसो समाधान जायो नङा होमबा बेनिफ्राय बेफोरबायदि हिनजावखौ जेनेबा ना आं बुंदों गोसोखौ हमथा दै थैस' थांस' संसार जानांगौ जायजों जुलि जादों बेजोंनो जानांगौ मोजांबाबो गाज्रिब्लाबो जेनेबा एसे एनै मोजां गाज्रि आरो सोरबाथ' आरो गारलायनो गोनाङा गारलायखायो नङा होमबा गारलायिया गोरोबफिननानै संसार जायो दा बेफोरबायदि संसार जानायनि बेलायाव माने बेफोरबायदि जेंनाया सोमजियोबा बेफोरबायदि खारलायनायाबो सोमजियो दै ओमफ्राय मोनसे रिजोना जाबावबाय जेनेबा हौवाफोरा खायफा हौवाफोरा ओरैबायदि आरो दै गुबुन हादराव थायो गुबुन हादराव थानानै रं नाम्बार रायलायगोन सोरनोबा एकदम फैसा थाखाबो सोना हरगोन सेंग्रायानो जा सिख्लायानो जा सरि हिनजावानो जा सेंग्रा सोंफ्लांदों माने सिख्लायानो जा हिनजावानो जा फैसा सोना हरो हिनजावनो फैसा थाखा हरा हिनजाव मा मावदों मा जादों मा खालामदों बेनि जेबो उदिस लाया सानफ्रामबो फनाव नांलायबाय थासिगोन बायदि एकदम खोथा बाथ्राखौ आरो माथो ना जेनेबा आं बुंफोरजोबला ओमफ्राय बिदिनो बायदिसिना जाहोननि थाखाय नांलाय खमलाय जासिगोन फैसा थाखा हरला एसे एनैयावनो नांलाय खमलाय जासिगोन एकदम मबाइलावनो नांलाय हरलायबाय थागोन सुख सान्ति गैला दा बेफोरबायदियावबो खायफा हिनजावा बे हौवाजों आं संसार जाला होननानै खारो आरो दा बेबो मोनसे रिजन खिन्थु खायफा ओरैबायदि हिनजाव दङ दै आं नोंथांमोननो बुंनि बे मोनसे रिजनलाय ओरैबायदि गाज्रि गोसोनि जालायगोन बे इनाव जेबो माने माबायानो गैया आरो दै प्रब्लेमानो गैया दाथ' आं सिगांनि रिजनफोरखौ खिथालांबाय मानि थाखाय खारो दा मोनसे रिजना फैलायबाय ओरैबायदि हिनजावफोर दङ थाखा फैसानि एभेलेबल गाननाय जोमनाय दांगौबानो मोनो हौवाया साख्रियालबावसो हमना ला साख्रिखौनो मावबाय साख्रि गोनांनि हिनजावखौनो बुंबाय गारि मथर दङ स्कुटि बायना होदों स्कुटि दं दै
खायफा जेनेबा साख्रि गैयिनाबो आरो जेनेबा हा हु आदि होनानैनो जाबावो माइ गायबावा खेथि मावबावा बैसोर बायदि हिनजावाबो खारो नाथाय मानो बैसोर बायदि हिनजावा गावनि गोसोखौ हमथानो हाया गावनि गोसोआ उरां फारां जाबाय थागोन बेनाव कुनु हारिनि सेन्टिमेन्ट गैला गावनि गथ' गथायखौ फरायहोनांगौ लिरहोनांगौ गेदेर गोलाव खालामनांगौ डक्टर इन्जिनियार साख्रि मोनहोनांगौ जेनेबा बेफोरखौ साननाय गैला दा बेफोरबायदि बे मोनसेल' दै बेफोरनि रिजनाव बे हिनजाव खारनाय सोरबा हिनजाव लाना खारनायनि मोनसेल' रिजना जाबाय गोसोखौ हमथानो हायै एबा गोसोखौ हमथानो हायैयाव गोसोनि गोजोननायखौ लुबैनानै गोसोआ मा मानसिया मोनथाम माबाजों रुजुजायो दै जेनेबा बाहागो रानजायो रुजुजायो नङा मोनसे जाबाय गोसो मोदोम जेनेबा सोलेर आरो बेनिफ्राय जिउ बे मोनथाम मोनसे थि जाहैबाय गावनि गियान एबा मोदोम सोलेर ओमफ्राय गोसो एक्सट्रा जिउ मोनसे एक्सट्रा बे गोसोआनो गाज्रि दै जेनेबा बे गोसोआ मोजांबो थायो बे गोसोआनो मानसिखौ माखै माखै दोबथिङो साननानै नायदो बे गोसोखौ हमथानो हानांगौ बे गोसोआ उरां फारां जायो बे गोसोखौ हमथानो हायैयावनो दिनै बेफोरबायदि हौवा गारलायनाय हिनजाव गारलायनाय बेफोरबायदिया सोमजियो दै बांसिन बेनो बांसिन गोसो हमथानो हायैयाव ओरैनो न'खरनि प्रब्लेमफोरा बहुत खम जायो सोरबा नांलाय खमलाय जानानै जेनेबा गुबुन जानाय हौवा गारलायनाय एबा हिनजाव गारलायनाया जोबोद खम नुनो मोनो एबा जोबोद खम बांसिन एकदम हौवा डाइरेक्ट गारनानै गुबुन हौवाजों खारनाय बेखौ बांसिन नुनो मोनो बेनो जाबाय गोसोखौ हमथानो हायैयाव बैसोर बायदि हिनजावफोरखौ बुंदों आं नोंसोर मानो गथ' गथाय खाङो संसार जायो आं नोंथांमोनखौनो बुंदों गिबियावनो जायफोर सिख्लाफोर दाथ' जुलि जाबाय जायफोर सिख्लाफोरखौ बुंदों आं गावनि फिसाय थैस' थांस' संसार जागोनखौ मोजां गुवारै मोनथिग्रोनानै बिजिरग्रोनानै संसारखौ जा सोरबायदि फिसाया नोंखौ मोजाङै गोजोनै लाखिनो हागोन सोरबायदि फिसायजों जुलि जायोबा थैस' थांस' जुलि जानो हागोन थाखा फैसानि जेनेबा अभाब जानाय नङा जेन अभाब जानायखौ जुदि नोंबो जुदि गोरोबनानै थानो हायोब्लाथ' बे मोजांनि बाथ्रा नङा होमबा जेनेबा खायफा आरो गोसोखौ हमथानो हायैयाव खायफा ओरैबायदि जेनेबा बिउटि पार्लाराव कन्टिनिउ खानायबो नांगौ जायो बिउटि पार्लाराव थांनानै मोखां मेकआप लगायनाय बायदि मुसुगुरफोरनाय बेफोरबायदि एक्सेट्रा आरो ना दा बेफोरबायदिखौ लुबैयो ओंखायनो बैसोर बायदिखौ बुंदों आं नोंसोरो जुदि बिउटि पार्लाराव थाङालासिनो थानो हायाब्ला मेकआप फोनालासिनो थानो हायाब्ला गाननाय जोमनायखौ नों मासै मासनै एबा बोसोरे बोसोरे एकदम दानै दान जेनेबा आरो फुजानि माबा फोरबो बैसागु मागोनि नांगौ जाबाय थायोब्ला गाननाय जोमनायखौ जेनेबा नोंनो गोसोखौ हमथानो हायाब्ला नों बेफोराव माबाबा जेनेबा ना एकदम मा होनो बेखौ गोसो गुदुंब्ला नों बैसोर बायदि हौवाखौ सायख' जाय हौवाया नोंखौ बेफोरबायदियाव नोंखौ अराय मा होनो गोजोन होनो हागोन जेनेबा नोंनि गोसोखौ गोजोन होनो हागोन दा बेफोरबायदियाव दा बेनि उल्थायै जुदि नोङो सोरबा गैयिनाव थाङोब्ला थाखा फैसाखौ नोंनो जुदि होबाय थानो हाया नोंनो नांगौ दानावनो जेनेबा खानाय बोनाय मेकआप लायनाय बिउटि पार्लाराव हाबैनाय गाननाय जोमनायनि देलायग्रानि एभेलेबल नांगौ थानाय जानायनि एभेलेबल नांगौ दा नोङो बेफोरखौ नांगौआव जुदि सोरबा गैयैनि न'खराव जुलि जानानै उनाव मा जायो बेफोरनि प्रब्लेम एबा बेफोरनि जेंनाया नुजाथियोब्ला बै हौवाखौ गारनो होननानै सानोब्ला जानाय नङा ओंखायनो गिबियावनो जायफोर सिख्लाफ्रा जुलि जानो नोंथांमोना सानै हयै जुलि जा नेक्स्टआव जेन बेफोरबायदि बर' हारिनि थाखाय लाजिथाव जाया गावनि न'खरनि जाथि बंस'नि मान सनमान थाङा बेखौ आं नोंथांमोनखौ बुङो गासिखौबो दै खायफाथ' ओरैबायदि गाज्रिबो दंखायो बारु जे बेफोरनि रिजनाव गैयालासिनो गोबां गाज्रिबो हिनजावफोर दंखायो माने हिनजाव खायसे आरो दा बेफोरबायदि किमान धोनियानो जा किमान साख्रियालानो जा बैसोर बायदि हिनजावखौ माने जुग रायजो जाहोनो हाया गोबां हिनजावफोर दङ दै गोबां हिनजावफोर दङ सोरबा बुंलायगोन हिनजावफोरखौल' बुंदों होननानै बाट हिनजावफोरखौनो आं मेन बुङो दै हिनजावफोरा लाइ होआबा रावबो लाफाखानो हाया दै दा बेफोरबायदि हिनजावफोर दङ ओरैबायदि दै हिनजावफ्रानो
गोसोखौ हमथानायाव गोबां बिजोंबा बिजों जुलि जायो बेजों जुलि जागोन बे हौवायाबो मोजां नङा जौ फाग्ला बेबो दोखो दोखो बुयो थाखा फैसा इनकाम खालामा दा बेखौ ज्राब गारलायबाय गुबुन हौवा लालायबाय गुबुन हौवाजोंबो बेफोरबायदि थाखा फैसानि प्रब्लेम जालायबाय मोजां नङा मानसिया जौ फाग्ला एकदम न'खराव गोरोबनो हाया दा बेखौबो ज्राब गारलायबाय दा बेफोरबायदि आरो ओंखायनो बेफोरबायदि जानाङाथों जिउआव सासे हौवाजोंनो थैस' थांस' संसार जानो जायजों नों हागोन बेखौसो साननानै संसार जानो हागोन बायदिखौ नोङो जुलि ला ओरैनो नों आबां जाबां बैजों जुलि जाना उनाव सानोब्ला जोंनि हारिनि इयुन जोलैयाबो गाज्रि जालाङो आरो हारिनि बारहावा माने थासारिया गाज्रि जालाङो दिनै गुबुन काउन्ट्रिफोरखौ जों बाद दोननांगोन गुबुन हारिखौ जों बाद दोननांगोन गावनि हारिया गोदोनिफ्रायनो बेफोरबायदि सोलिबोदों बे नेम खान्थिफोरखौ जोंनि बर'नि नेमखान्थि आसार खान्थिफोरखौ जों मानिनानै सोलिनो नांगोन जों गुबुन हादरनिखौ बुङोब्लाथ' ओरैबायदि माने मा बुंनो ना कुनु बिसोरना हारिनि सेन्टिमेन्ट कुनु हारिनि गाननाय जोमनाय कुनु बेफोरनि जेबो माबा थि गैला